हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जेस बोdo8336आव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा ओंखाम संग्रा न' सिफायनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोननो देखायनोसैलाय सिफायनो माने सिफायबाय ओमफ्राय दा पाक्का न' लुनो नागिरदों आरो बे औवानिमोन नालाय औवानि ओरैनो जानला मोनला औवानि माबाना दोननायमोन आरोना बेखौनो ओमफ्राय सिफायनानै दा पाक्का खालामनोसै बेखौनो मेम'रिनि थाखायबो गालांनोसै भिडिअ खालामनानै ओमफ्राय नोंसोरबो देखायनोसै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ खालामसै नायलांबाय थादो गाइस देखायदों मानो देखायदों होननायसो जासिगोन न'खौ लांदां न' गैया लांदां बुरैया नांथाबाय नै ल'ल'ल'नो नै मस्ला मस्लि गलायनांबायानो ओमफ्राय नैया ओंखाम संग्राखौथ' सिफायबाय नालाय दा बाहेरावनो होथे होथा खालामनानै सङाबाथ' उपाय गैया दरजा गंनै दंमोन बेखौनो होथेबाय आरोना होथेनानै ओंखाम संग्रा बरिया बानायना लाबाय ओमफ्राय नैया होगासिनो आफामोना इथा जाबनाया दा ओंख्रि संसै आं अनला ओंख्रि लोगोफोर ना पंकज ना लाबोदोंमोन बेखौनो थाइगिरजों अनला संसै आरो ओंखामबो मोनखाबाय नैया खान्थासे संखाथारबाय दोसे फुंनिसो होनलाय मानसिया बुरजाथार नालाय न'खौ मोजाङै संना लानोसै आंहा पंकजनिया जि नावफ्रामनाया जाबाय बरिया ओमफ्राय नै थाइगिरखौबो मोजाङै संना लाखानोसै आङो नै जाबायनो अनला ओंख्रिया बारा भिडिअ लाबाय थायासै आङो लोगोफोर दे नोंसोरो आरो बारा गोलावबाथाय नायनो बागोन नालाय गोमो थाइगिर अनला नायुं खम गोथाव जादों बियो आं संनाया अनला ओंख्रिजों स्रुब स्रुब होथारनोसै जानाया ओंखामखौ जाबायहाय बारा गोबाव संबाय थाजाला बाराद्राय गोथाव जाबाथाय दा ओंखाम जानानै सिखारनोसो रोंनाय नङा बे जाबाय बियो मैया अर खाथियाव थानानै गोलोम उफायथ' गैया नालाय ने लोगोफोर हाबा जाबाय जेला सङै खावै जाहोआबालाय बहा गोबावनो सिख्लानि बायदि बहा थानो मोनबावनो लोगोफोरना मैया बेयावहाय अमा बेदरजों आलुजों भाजा एवबाय आरो आं हाल्लासोहाय गोथावखौनो अमा बेदर आलु ओंखाम जानोसैहाय लोगोफोर जानायखौ भिडिअ लाथ'बाय थाब्ला दे लोगोफोर मैया ओंखाम जाखांनानै दसे जिरायनानै इथा गाथिनाय मावफिनलायबाय आरो न'खौ लोगोफोर बिसिनि गोसो जाबाय आरो नैया जोंहा थुनथुलाया नायनाला लोगोफोर दारि जाबस्रिं खखाबाव दारि गोनांलाय जोंहा थुनथुलाया बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन